Kira. Hả? Nêu lại. Xí đi hầm nêu lẹ. Mới nào khởi. Ai ô, vùng ra tôi không làm đừng đi xuống mình mà. Phạc là đi. Tung nó ghé ra khiến cho đám bây giờ không là dùm nào này. Hả? Ủa sao cơ? Khát lấy cái nữa đừng. Phạc phèo. Em rồi bên này mua gì anh alda khăn đến nào mà bia lẹt. Phụ tát cũng giàu phụ bên này. Bùi là phụ tát cũng phạc là phạ. Này phụ tát giàu phụ tương nơi phụ tát giàu phụ tương bùi là phụ tát cũng. 이 신경 타건 왜 콩나정? 샤라 다시 구주등 연조정 버가 쿠샤정 버가는 거 다시 구주등 하 샤라 콩 올래 우리가 나도 좀 해. 우리 하지 말라 빼라면서 진짜 우리는 뭐 신경 다 삐르고 나봐. 저기 라파치니 불러 흐 아마시 라고 만남 랭나 그시네 비니 불라데 Namफोरखौ गोसोखांलाबाय जावनो हानायनि हो ओमफ्राय जावफ्लुब ओरै हो सानैबो लागाय ओइ खिथाव जावफ्लाबलाय फाग्लाफोर जावसिब फुलुं दाव हो माबासो थागोन माबाल' दा मोनानि जालायबाय नङा मोनबा नङा बेनावलाय एसे जावग्राया हंलाबाय हंदोंफ्राथ' बोरमा माब्रैसो हाबजायो गुदुङा गुवारा हयथा हबाय होदो आमायसो हो नोंनि जिं थागोन लागाय ओरै नांफैगोन फुलुं थारला जावनाया बिदि गुदुं गैला अ गय दा थंसासो जाबाय हनै नै बिजों दं नै फुलुं जावगोन दा नै दामालाय फिसा दंना गैया देलाय बासायाव फिसा दंदां अ फिसाबो गैया जेबो गैया गुदुङा बोजों गुदुं गैला ओइलाय ओइ खनाजों हनै अ नै बिसोरो बिसोरो नैबे बिजों जावलंजोब्बाय मोनाफ्रा मा हो हलै जावनां जावफुबाय नै मोनाग्रा ओइ बेनो एक नाम्बार जावफुग्राया मानो गासैखौ नोंजों जावदो न' एसे गन जावलायबाथाय गनजों बुरख'दोलै गावनो केमेरायाव सोहरनां एसे लान्जाय मोनबानो जायो आङो केमेरायाव सोहरनां गादाय दाख्लायसैलै बोरो माला खदाल फिसा हरदो गोसोखौ दासो खुसि मोनदों ना मोननानै बेखौल' जावो ओरैनिखौ जावखादो औ बेखौ जावखाथारदो ना खिनाय जाबासो हासिमुला जाबाय थानाया खिफि मोनामलायनाय आस्ते आस्ते जाव नैबिनि जावनायानो बोरैबा सिलिंनाय मडेलसो जावो जाब फाग्ला जावथ'गोन बेखौ आं मोनबोआबानो जाबाय ओइ र' खुर'दों खमलै बारबोगोलै लासै दं हरलै जानो गाव जावनो रोङैसो साइसआव मा हरखो नोङो ओमफ्राय हंगारदोलै मा होनदों आं मिथिया फाग्लालै सासे मानसिया है खगारदो खेलायबाय थाबावगोन लांजायाबोलै खगारजा फाग्लासो माथो गोथांदो दा सोर खामानि होदों दा आं गाबथायाबा नोंसो मोनोमोन दंबावो जावथालाय नोंलाय वाव आदा खि जागोनथ' गावखादो खादाया खागोनलाय बुथारदो आगै दा मोनायाव मानसि नुयो मारबाय दा मोनानि ओंख्रिखौ नुबाय होनबावो बुजिबाय होनबावगोन आयौ खिथोबा होनबावो आइ खिथोबा मिनिलाय नांलाया अरो फाग्ला बारसिनलागासिनो आयौलै फाग्ला मनाया लाबोला आइ मनाया लाबो मनाया
सोबाय माथो होमबालाय आखाइबाय होमबालाय अरहोब्रा नोंखौ अरहोलाय माबायदि मोनो बुजिबाय अरलाय मिजौ लायो जिबाय गिजा होनदों नामा नों मुनाया सावफ्राम दाखुराम ब्रह्मआ एन्जर सावनो ओंखारबाय बिथाङा लागाय सावसिबाय मासेल' एन्जरखौनो फाग्ला बैजागो एन्जरा माबासोमोन नामा गयदा बुन्दा मोननायसोमोन ना एन्जरा दाखालि गोजांनानै माबायानो बुस्थुआनो गोदोना दंमोन दाखालि नारजिना दंना गैया नायना एसे चेक खालामनां जाबायलै जला दोनबाय सावफ्राम बसुमतारिया होबाय जों फुबाय नै मेरलासै लहासै मा होनदों एन्जरा आफार मालसला आसे बाङा सिङा लहासे मालाखोम माथो नै उदैयाव खामाखैनो जाम्बा सियान नायदो नै नायफैदो जाबाय दा मोनायाव बेखौनो सेक होनांगौ जाहैबाय जोंहा मेजेमानो नायदो ज्लाव नुहुरखाबाय नै मेजेमा आयो माइ गड मेजेमा गुफुर नुजालायबावबाय ए फाग्ला बिरि खावा जात इदि गायसेन एन्जर थाद फाग्ला बिदि सावना बे जिगाबा मा जानांगौ नायदो अय सावना लादों थैथारगोनलै नोंसोरो एया फाग्लाफ्रा माथो बिरि गज' खान्दा सोब्रासो बाजाराव मेरला थायो जाबाय बेबायदि बिरि गज'आ बुजिबाय बांगाल बोराय सेबना गारनाय खनना सोब्लाजों फुंलायलायगोन नोंसोर बुजिबायना सानैबो खोनायाखै बाजाराव थांना खनना सोबबा फुंलायलायगोन नोंसोर बुजिबाय सिगारेट गज' बिरि गज' फाग्लाफोरखौ बिरि गज' खनना सोबग्रा नुखायो नायलाय बैथ' साखनद्रासो फाग्लासो बस्था लानानै बेरायबा फाग्लासो नुगोन बेखौ ओइ फाग्ला हामगौ ओइ साखनद्रा जिदबै दङ एन्जरा गास ओइ जोंना गार्डेनाव फैलायबाय जों पार्कआव जों लागोन सयनिं फलाव जों दुगैनोसैलाय साफुन लाबोखाबाय नै जोंना साफुनाबो माबासो मा होनोमोनलाय अके जाहैदों बे साफुननि नामा अके बे साफुननि नामा अकेखासो जाहैदों जायनो फुयो फेनानै साफा जायो बुजिबायना गुफुर गावदांदांनो फाग्ला बायदि साफा जायो अकेजों बुजिबाय अकेजोंसो साफा जायो जायनाव फुयो बेनानो अहाय गयदानि आखल जाखो बेलाय सावलाबायबाय आरो दा मोनायाव एन्जर सेक होनायजों नांगौमोन ना बे कापखौ फाग्ला दै लोंनो सावलाबायबाय गोदाव सोराव लागा दंना गैया दे गलाय बायदि नुयो फुलिखौ गारबा फुलि नोंना संनांगौ बे लुदिनि खेदें गार आखां गारबाय संनांगौ जाबाय नों जायो बै आं सोब फास्टआव जगानांगौ जाम्बा बे केमेरायाव फुगारना नुयो फोर 5 6 7 8 हो लाव मारो बेफोरसो खाराखसो बय लांबाय दौलाय देखिनसै बलाय once more again हो होनदां थाब 1 2 3 4 5 6 7 8 9 10 लागाय मारो बया बेफोरसो उदै आंना बिसिबां गेन्द्रादा बुजिबाय आंनि उदैया ओरैबायदि गेन्द्रादा जाबाय नै बेबायदि गेन्द्रादा उदैखौ लानानैबाबो आं दासिमबो बेगजाम होनो हायो बे गोरलै सेंग्रा दानि सेंग्राफ्रा हैद जेबो खामानि गैया आंनि खाथियाव थानो समाया बिसोर आंजों ब्रेकजाम होनोबो हाया जेबो हाया आंनाव मोदोम गिदिरबाबो मोदोम देरदोंबाबो आंजों बिसोर दाबो हाया बुजिबाय उन्दै बैसोआनि मानसिफ्रानो ओइ नायफै नाय होनानै देखायनांगौ दे होदो बेबायदिसै होदे बेबायदिनो होदे माबायदि होनो सिदा ना खेंख्रा होनो खेंख्रा होनो खर'जों दे होदो लाथायै दे होदो देलै जाम्बा नों हाखाया गाइखेर लानानै थैलाबांगौलै खुन्थें लानानै डेन्स होग्रोनांगोन ना वाव गोदोनाबाय दा मबाइल मोनगोन नङा लाना बिगोन आंहा मानसिखौनो दांबावा मिथिबाय गोदोनाबायनि सिगां एसे मोसाग्रोखानांगौ दे होदो गोदोनाबायबा मोसानो मोननाय नङा ना ब्रह्मपुत्र दैसा गोदोनि बोलोआ अबेयाव दंमोन गासिबो फैफिनजोबदों भगबान आइ भलेनाथ माता दुर्गाजी आफा बोराइ बाथौ माबा शिब ठाकुरमोनहा आंनो बोर हरलाजोबदो जय श्री कृष्ण हरे राम आफा हनुमान बिनिलायनो बेगजाम होग्रा
Big jam जाबाय टेकनिका नै टेकनिका जाम्बा बेखौ मा मबाइल दांगोन ओइ मबाइल दांनोनिफ्राय बे थाङाबो मुङाबो बुजिबाय आंलाय थांखागोन दा नोंनि जोंनि बुस्थु जोंनिसो बायदि नामा बेखौ ओरैबायदि सुरुबसै नैबे वाव रबथारैसां ओइ मोनबायना बे थाव होदों ना मादों बाव लगायग्राया अबेनि खुरिया फारिया Oh my god साला लारसिं जादों नामा 100 थाखा हरनानै नोंहा मोनजायो ओमफ्राय नोंहाल' साखिनो मोनो दाबो साखिनो ना बोरो सिगिदिर साखियो नै बेखौ नुखाबाय दा लांजायसो ओइ हिसाबनिसो बोरो गार न' बेखौ ला न' आं बसनसै बिलाय नै नोंहा माने एथ' गिदिर बेखौ जा होमबालाय जाबाय दालांहो जय दांबाथाय मबाइलजोंसो होगोन बुजिबाय दा बांद्राय राबन बायदि दाजा नोंसोर बुजिबाय ना खोनाबाय मानसि जादों बेखौ बांद्राय राबन बायदि दाजा होनदां बुजिबाय ना राबन नङा जों जेरै गेजेराव हमदो खान्दा मा नङा जानो नागिरबावदों नामा बेलाय बेनो रावना जानो नागिरबावदों आरो बे गुदुङा थैनो र' संख्रिया नांलाजोब्बायलै हनै संख्रिया बांद्राय गार एसे गारखादो बाबु संख्रिया बार गारदो एसे लायनो नागिरदों नामा गरगिया थाब लाना फैदो होमबालाय थाङोबा थाङोबा लाना फैदो होनदां थाबनो हा थाङोबा होनदां नों फैफिनखागोन ना न'आव माखौ जाजायो बे जाजायो मेजेमसो हुद नैबे जाबावबाय गैखायैयाव नों जायोबा नुबाय गैला मोनजाला नै हरफिन दोनफिन दे रावबो दाजा दे लाबोदो आं माने हरदो दोनफिन आंखौ नायबाय थाखायो नै बिसो बोरैबा जाबा हामगौ फिसाखौनो जाबावबाय दा हर होनबालाय थिननायखाय जादों थिननायखायसो बे थिनाखैनो दाजाखा नोंलाय नों थिनबाय ओमफ्राय गावनो थिनदों नैखौ नै देनजार मेजेम दं मा मेजेमजोब फाग्लासो ज्लाव ज्लावनो बे माबा बोफ्लेना हरदोलाय नै मोनगोन ब्रा र' दा जागोन बे खर'आ हरदो जानो थिनदोलाय आंखौ खर'खौ जानो थिना खेबसेनो दानखावगोनसो नैबे फाग्ला दालाय मानसिया नायदो बोरैबा लबसा सा साइज लबसा बायदि जोनामाव गैयानो आइसो नायदो बेखौ गाराखै जाजायोलै हरजोब होद जाजायो बे खर'आ जायाबा हरदो आंनो थांदो नों खर'खौ जानो थांदो दस्रायाव बिदि जायो नङा खर'आव थर' गैया खेबसेनो हाथाय होजोबनांगौ बासिजोबनांगौ बुजिबायना दरफा दरफा राननांगौ दरफा राना बेहायनो जा नोंजों हायो ओइ हले नायखाय मिथियाखै मिथिया जानायसै आं बेखौ नै दानो नङा 1 2 3 सानग्रोनांगौ होमबासो मोनजायो दे जाबाय दे र' ओंखार आखाइया बयनाबो गोजानाव लागोर ओइलाय आब'नो हैगोरदो एसे बिनो हैगोरथां एसे नों दोनगोर बाव दोनगोर देलै दे नों जाया गब सोबावबाय राबना जादो 1 2 3 जाबाय बांद्राय गब थारसैब्रा आसि आसिया देनजार जाबाय नैबे फाग्ला माबा जानाय नुबालै नोंहा भिडिअ खालाम फिथाइ जानो उसुबिदा जानोसै ओमफ्राय औलै उसुबिदा मोनलायलायबावो जाहैदों फिथाइसो खर'खौसो आं खर' ओंखारगौ बेजोंनो बथलसो हायोमोन नोंसोर जामाफोर नङा मारै फैदो दा पियासखौ जानांगौ आरो ना जागोन नोंसोर सिख' देनजार गोथाव जादोंमोनलै एन्जर खाजिया